दैदेनगिरि आरो बर' रादाब अनसायगिरि रायजो राजा बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दिनै खुंगा 21थि फरायसालिमा थाखो बर' फरायसा जथुम बेखौ सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, सिमेन्ट सापरि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफाद, सिमेन्ट सापरि गोजौसिन गेजेरारि फरायसालि, पश्चिम जनाय गोजौसिन गेजेरारि फरायसालि, पश्चिम जनाय फरायसालिमा लोगोसे सिमेन्ट सापरि गोजौसिन गेजेरारि कमार्स फरायसालि बे गासै गंब्रै फरायसालिमाजों लोगो नांनानै दिनै सिमेन्ट सापरि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि न'ब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों जोङो गाजा गोमजायै खुंनाय जादों। बेयाव जोङो गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां मुस्रि खोरोमदावारि सारखौ गाहाय आलासि महरै जों लिंहरनानै लाबोदों। लोगोसे थांखिजानाय बुंथिगिरि महरै जोङो जोंनिनो एसबि बर' गोजौ फरायसालिनि लेङाइ गाहाय बारग' फोरोंगिरि सारखौ जोङो थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै जों लिंनानै लाबोदों। लोगोसे जोंनि 20थि इन्जुर लाइसि बड'सा आयराखिखौ बेखेवनो थाखाय जोंनिनो सिमेन्ट सापरि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि मुस्रि प्रबिन बसुमतारी सारखौ जोङो इन्जुर लाइसि बेखेवगिरि महरै जों आलासि लाबोदों। दिनैनि बे थाखो बर' फरायसा जथुमजों लोब्बा लाफानानै फुंनि समाव जोङो बर' हारिनि दोरोङारि हारिमु हान्जा सुनाय हाबाफारि जोङो लादों। बेखौ दैदेनदों जोंहा मुस्रि अजित बसुमतारी। बिथांनि दैदेननायजोंनो जोङो दिनै बर' हारिनि जा दोरोङारि मुवा बेसाद बेखौ लानानै जोङो हान्जा सुरदों। आरो दिनैनि बे जथुमाव फरायसाफोरा गाव गावनि दोरोङारि गाननाय जोमनाय गाननानै बाहागो लाफैनायनि थाखाय आरो हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामलांनायनि थाखाय गासैबो फरायसा फरायसुलिफोरखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।